Saat ini teman bangai strike rozak mani bana lokoran sagret. Handai ini media to panitino hambai rogo te jotto luku haste gunangui nai tongai barang bopoi lawo hambai rogo tini 21 tarik Maret 2025 belai ke kha khambo sungdu omhai khaiwi chini borok rok lai subani la marogo je yang ni hote yang thangwani je jan bahan khaibani borok ni belai ke kostong botrono sungdu somaisya nangun কিন্তু চিনি ও চিকন চিকন সমস্যা ন जों नाय तो के चिनि पटर समस्या चिनि बांगै सलंया हानि बांगैनि जों बोखाबो तंया फानो तिनि दुख नांगैनि जों लामा माका संलायो ओ कारणे चिनि रोमान स्क्रिप्ट चिनि कब्रक बासानो तैबे जों যখন 1967 साल सिमि टिउजेस नि सिमिनि अम आन्दोलन खायजाक फाइमानि एसएफ सं आन्दोलन आफ्रोनि सिमिनि खाय फाइमानि ताबो जरा खायजागै तंखो चिनि बरकनि बांगै जे चिनि कुनो सल माया बा कुनो सिं ताबुक जरा चिनि रोमान स्क्रिप्ट न जों एचडील दासंगो जों कब्रक बायसिबानि जों सुजुग माया हानि बांगनि प्रति बছर एग्जाम फाइला के तमा माध्यमिक तमा 12 फाइनल ओंखों तासिनि जरा इंग्लिश परे नाय र सीबीएसई परे नाय र हंकेनो बेंगली न परे या बरक रोमान स्क्रिप्ट बाय परे हंके बरक 12 फाइनल बा माध्यमिक एग्जाम बो थांहा हंकेनो बेंगली बायं पाय हंके और परिवार इंगा हंकेनो एग्जाम रमाय हंकेनो सिनि बरक फेलुंगो जों और जागो सिनि रोमान स्क्रिप्ट बायसिनो क्वेश्चन पेपर खाइला हांके नेक्स्ट पाताबो हंकेनो बेंगली पाता बाय बेंगली स्क्रिप्ट बायबो सैरदि जरा बेंगली चॉइस के बेंगली बसिमा रोमान स्क्रिप्ट चॉइस के रोमान स्क्रिप्ट बसिला आज के कोनो प्रॉब्लम करे ताबो गोबां मा कॉलेज रव एग्जाम हाके बेंगली बायबो तंगो इंग्लिश बायबो तंग अमाय के क्वेश्चन पेपर सापक जाओ हानबां कोनो प्रॉब्लम जरा कॉलेज परेनाय बा स्टूडेंट परेनाय र कोनो बरनि बागै अम तमा होसिनाय बरनि सैयानि बांगै प्रॉब्लम पाया किन्तु ताबो जों अमाय के नो सारा बसर जों नुगो उनके बस तमांगनाय जों यक सवानी नाय तो हाके चिनि ताबो नांगो छात्र रगनि चिनि भविष्यत बरक चिनि मेरुदण्ड बरक चिनि बेकरे बरक रों सोरों कुचुकाय थांके सि बर जेरो ऑफिसर ना आईएएस ना पीपीएससी ना अमहाय खायबि कत चिनि नाय बस ताबो एग्जाम से बेंगली बाइस मारो ना हंके चिनि परसेंटेज रो बा चिनि मार्क कम माइ थांगो हंके जों कुचुका हाबो परिवारनि हंके जों सेफ माया थांगो हाने बांगैनि तिनि जों टीएसएफ बाय तिनि बन्दा खुजा ओ बन्दा खुजागो जों खरकसा आं तिनि गार्जियन आनि बुसानो आं फोरोंरवानि हंके गार्जियन सहयोगिता नांगो आं तिनि परे अपन आ बुसा परेनाय बनि बुसा जतनि चिनि त्रिप्रासानि बुसा परेनाय बरकनो जों यक्सारवानि हंके चिनि रोमान स्क्रिप्ट नांगो हानबां जों टीएसएफ टीआईएसएफ बा वाईटीएफ तिनि जत सपोर्ट खायबो जत पार्टी बा एनजीओ बा समाज जत नांगमानि बरक चिनि खुंथाय बारङै जत सपोर्ट खायबो एलाकाबासी सारा त्रिपुरानो बन खायथिनि जोंबो कायसे और काब्रा बाजार चिनि और चिनि बन खायबो जों ताबो और बन खायबो जतनो जों लायरया हाया जों रेशन सु हंकेनो जों चावानि नांगो बर मनके जों खुलौरै दं अमाके रुगि रं हाके जों लायरै दं कुनो स्कुल रावो असुविधा रंग एग्जाम रनाय बा सुति रमाय फाइबै जावो बहायरनो जों लायरै दं जों तमा हंके कहाँ खाय कहाँ गोरों खायबै हाय लाइनै बहायरनो हंके जों स्टप खायबो हानमान जत बुचि लायनाय और
ani profit ya nini profit ya chung joto triprasa ni profit ngai hani bangwi chung joto busiwi tinini banno chung palon khali tani wa sohojogita khaibe ni ang social media ba tinini je chung kok salaimani torof থেকে joto ni thani wo tinini je jini bon dakumano joto no khabai khukbai khaini omotini triprasa ni hamari ni bangwi sikhai jau hiwan sogui busi bailang teng hini ang joto ni thani wo kormunar ham sate kaisa roman script no teiwe strike khaimani busa jora tei samung success na hiwa sok bono kaisa lokoron success boto